स्कुल दङ बेयाव सरकारि स्कुल गैया बेयाव प्राइभेट स्कुलबो गैया बेखायनो बे भेन्सार स्कुलखौ कमिउनिटि मबिलाइजेशननि गेजेरजों बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गायसनदोंमोन आरो बेखायनो बेखौ सरकारि खालामनांगौ जोंनि दाबिया बे 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनाव आसाम सरकार सोलोंथाइ बिफानजों फिन सावरायफिननानै 6.3 नि खामानिया जाहाथे गोख्रैनो मावनि थामोनथा रैखाथि आरो अस्तित्वखौ लानानै एबसुनि हाबा मावनाय एबसुनि आवाज एबसुनि दाबिया दिनैबो दङ इयुनावबो थागोन कुनु कारनाव एक बिन्दुबो बे खम जानायनि बाथ्रा गैया सुक्तिनि जि 6.3 स्कुल आरो कलेज प्रभिन्सियलाइजेशन दंमोन मोनसे कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनाय जाबाय नाथाय जोंनि उद्देश्यआ जाबाय गासै कलेज गासै हायर सेकेन्डारि जुनियर कलेज हाई स्कुल एलपि एमइ खौ निड बेसिसाव बर' मिडियामनि स्कुलखौ सरकारि खालामनांगौ कारण बर' मिडियामनि भेन्सार स्कुलनि अबस्थाया दिनै गाज्रि हालोदाव दङ आरो स्पेसियेल केयार बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार फोरोंगिरिनो बेतन होनाय पस्टखौ सरकारि खालामनाय आरो लेखा बेसेन नाङाबासिनो होनायनि गेजेरजोंसो बेखौ मजबुत खालामो जेराव भेन्सार स्कुल दङ बेयाव सरकारि स्कुल गैया बेयाव प्राइभेट स्कुलबो गैया बेखायनो बे भेन्सार स्कुलखौ कमिउनिटि मबिलाइजेशननि गेजेरजों बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गायसनदोंमोन आरो बेखायनो बेखौ सरकारि खालामनांगौ जोंनि दाबिया बे 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनाव आसाम सरकार सोलोंथाइ बिफानजों फिन सावरायफिननानै 6.3 नि खामानिया जाहाथे गोख्रैनो मावफुंजायो आरो कुनु कारनाव बे लेहेम जाया बिनि थाखाय जोङो खामानि मावफिनगोन हारिनि थामोनथा रैखाथि आरो अस्तित्वखौ लानानै एबसुनि हाबा मावनाय एबसुनि आवाज एबसुनि दाबिया दिनैबो दङ इयुनावबो थागोन कुनु कारनाव एक बिन्दुबो बे खम जानायनि बाथ्रा गैया सम आरो थासारिया जिखि जाया मानो बेखायनो एकर्डनि दफाया जि लेभेलाव मावफुंजानांगौ बे इमप्लिमेन्टेसनखौ लानानै भारत सरकार आसाम सरकारा जि कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टनि आधाराव बिथांमोना खामानि मावनो बाध्य आरो कमिटमेन्टखौ गारनानै जाहाथे रावबो खारा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बयबो खौसेयैनो हारि नाङैनो जोङो नाजागोन आरो दा बेखौ जों लाखिलांबाय थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।